थेकाजरा PCCनि सिङाव थेकाजरा सारियालिनि रायजो राजाफ्रा जथायै लोगो नांनानै आर'नाइ दाउ फार्म मोनसे गायसनदों आरो बिनिनो दिनै फिथा हानाय हाबाफारिमोन, बेखेवजेननाय हाबाफारि। आसा खालामदों दिनै जोंनि मानसिफ्रा इन्डास्ट्रि फार्मिंनि गेजेरजों गावबा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ बयबो लासावसोगारदों। थामहिनबा बे खाबुखौ सरकाराबो जेरावहाय होगासिनो दंखायोखाय सरकारनि सुबिदाखौ लानो बयबो आवगायबोनांगोन आरो मोनसे दा बिथांमोना जाबादि हाबाफारि लादों 45 साननि गेजेरावनो बिथांमोना 2निफ्राय 2,50,000 बिथांमोना खामायनो हागोन आरो बेफोरो सेंग्रा सिख्लाफोरनि बा रायजो राजाफोरनि थांना थानायनि मोनसे मोजां गाहाम थांना थानायनि राहा लामा आरो बे जोंनि थाखाय इयुन जेनेरेसननो दैखुन्थि जानानै थागोन। साफ्रोमबो बेखौ फल' खालामनो हाथों बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोना जेन मोजाङै मोजां मावलांनो हायो, नांलाया खमलाया, माब्लाबा समाव एसे एनै बेरेदलायनाय जागोन, बेफोरखौबो बावगारलायनानै जों खामानिखौ मावफुंलांनांगोन बेखौ आं आसा खालामदों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।